खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बिटिआरनि थागिरिफोरनि थाखाय चेन्नाइआव बड'लेण्ड आलासि न' गेस्ट हाउस बेखेवदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद गोनांथार सुबिदा होनानै मैया चेन्नाइआव गोदानै लुजानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बेखेवनाय जायो। बे आलासि न'नि थांखिया फाहामथाय, सोलोंथाय आरो दावबायथायनि थाखाय नोगोराव फैनाय बिटिआरनि थागिरिफोरनि थाखाय न'निफ्राय गोजानाव थानाय न' महरै खामानि मावनाय। बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां बिटिसिनि बुंथिगिरि श्री खाथिराम बर', मानगोनां लेङाइ बुंथिगिरि श्री अबिराम महानायक, मानगोनां एमएलए श्री भुपेन बर' आरो मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री विल्सन हांसदा, श्री गौतम दास आरो डक्टर धर्म नारायण दासजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बड'लेण्ड आलासि न' गायसननाया बिटिआर आरो भारतनि गुबुन बाहागोफोरनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायाव मोनसे गोनां आगान। बेयो चेन्नाइसिम दावबायग्रा थागिरिफोरनो गोनांथार हेफाजाब होगोन, जायजों बिसोरनि थानाया बांसिन आरामगोनां आरो सुबिदागोनां जागोन। नैथि खौराङाव दङ खासियाचुबायाव मनरेगा बिथांखिफोर आरो युथ क्लाब बेखेवदों। मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री दावबायसा बर'आ मैया खासियाचुबा भिसिडिसिआव मनरेगा बिथांखिनि सिङाव गोबां जौगालु बिथांखिफोरखौ बेखेवदोंमोन। बे बिथांखिफोरनि थांखिया गामियारि बिथायारि सानज'थायखौ जौगाहोनाय आरो ओनसोलारि सुबुं समाजखौ मुलाम्फा होनाय। बेखेवजानाय बिथांखिफोरनि मादाव दङ जयमान धननि न'निफ्राय खासियाफोथारनि मैखि घाटसिम अरथेन बान्दो। नैथियाव दङ रंजाली गाथोन बाथौ थानसालिनिफ्राय गोथै सावग्रा फोथारसिम हानि थाखो गोनां बान्दो। थामथियाव दङ दुर्गा बर'नि न'निफ्राय लानानै सोनाब खासियाचुबायाव थानाय सान्थि बर'नि न'सिम हानि बान्दो। बेनि अनगायैबो श्री दावबायसा बर'आ दलाहाबियाव मिलिजुलि युथ संघनि क्लाबखौ बेखेवदोंमोन। बिटिसिनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफानजों लुजानाय बे क्लाबआ लाइमोनफोरनि हाबाफारि आरो सुबुं जथुमनायनि मोनसे मिरु महरै खामानि मावगोन। बेफोर हाबाफारिफोरा ओनसोलाव गामियारि जौगाथाय आरो लाइमोनफोरखौ गोहो होनायनि थाखाय रादाय होनायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव खौसेथि आरो गोसो गुदुंजों सरस्वती फुजाखौ फालिनाय जादों। आसामनि गुबुन जायगाफोरजों लोगोसे क'क्राझारनि सोलोंथायारि फसंथानफोरा 3 फेब्रुआरि खालि गियाननि देबीखौ सिबिनायखौ गोबां गोसो गुदुङै फालिदोंमोन। फरायसा आरो फोरोंगिरिफोरा गियान आरो सोलोंथायारि जाफुंसारनायनि थाखाय बोर बिनानै फोरबोफोराव बाहागो लादोंमोन। क'क्राझार हिनजावसा फरायसालिमायाव मोनसे मख'जाथाव फालिथाय जादोंमोन जेराव इस्लाम आरो खृष्टान धोरोमजों लोगोसे गुबुन धोरोमारि गुदि थाखोनि फरायसाफोरा ज' जानानै बे फालिथायखौ फालिदोंमोन। बिसोरनि जथाय बाहागो लानाया खौसेथि आरो हारिमुआरि गोरोबलायनायनि गोसोखौ दिन्थियो। दोरोंखौ मानिनानै फरायसाफोरा आरज गाबनो थाखाय 2 गुबुन पेन्डेल गायसनदोंमोन, जेराव माखासे फरायसाफोरा फालिथाय खालामदोंमोन आरो देबी सरस्वतीखौ सिबिदोंमोन। गुबुनफोरा मोनसे जयग' अर धोरोम फालिथायाव बाहागो लादोंमोन, जाय फालिथायाव मोनसे इसोरारि आयाम दाजाबदेरदोंमोन। बे हाबाफारिया समाजारि आरो हारिमुआरि सोफादेरनायनि रिफिनाय महरै खामानि मावदोंमोन, जाय दिन्थियो दि फोथायनाय आरो सिबिनाया हारि, फोलेर आरो धोरोमनि हेंथाफोरखौ बारलाङो। फरायसाफोरा गावसोरनि उनमोनथाय जेखि जाया मानो गियान आरो गियाननि गावसोरनि रानलायनाय नागिरनायाव ज' जादोंमोन, जाय सरस्वती फुजा फालिथायखौ क'क्राझाराव गोरोबलायनायनि मोनसे थार नेरसोन बानायदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आसाम मुलुगसोलोंसालियाव उन्दै गथ'साखौ गाज्रि आखु दिन्थिनाय दायनिगिरिखौ खाबाय। काछारनि दुवारबन पुलिस थानानि आवथायाव थानाय आसाम मुलुगसोलोंसालि सिलचरनि आवथायाव आदिबासि हारिनि सासे उन्दै हिनजावसाखौ गाज्रि आखु दिन्थिनाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला दायनिगिरि फारुक आहमेदाबो बे एखे केम्पासावनो खामानि मावो। गाग्लोबजाग्रानि बिबुंथिखौ रेबगान्थिनाय जादों आरो मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। दायनिगिरिया गिबियाव हमजानायनिफ्राय बारग'गासिनो दंमोन, जायनि जाहोनाव मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरजों बिथांखौ हमनायाव हेफाजाबनि थाखाय सोमोन्दो लानो गोनां जादोंमोन। बे गसरखौ पक्स' आयेननि दुवारबन्द पि.एस. केस नं. 6/2025 इउ.एस. 25-2 351-2 बि.एन.एस. आर.डब्लिउ. सेक्सन 12 नि सिङाव रेजिस्टार खालामनाय जादों।
बे जाथाया हारि माहारिनि गेजेराव गोहोम खोख्लैयो आरो बिबानगिरिफोरा थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। नाजाबाय थानायनि उनाव पुलिसआ जिल्ला श्रीभूमिनि बदरपुर पुलिस थानानि सिङाव थानाय सारापुरनिफ्राय रुंसारि आरब आलीनि फिसाज्ला 57 बोसोर बैसोनि फारुक आहमेदखौ जाफुंसारै खानो हायो। बे आयदानि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ भिडिअ सोरजिनायनि दायाव सन्देह गोनां बांलादेशी आइजोजों लोगोसे 3 सुबुंखौ पुलिसआ खायो। रोखा आयदा दिहुननायाव लोब्बा थानायनि अजदनि उनाव गुवाहाटी पुलिसआ नोगोरमानि गंसे हटेलाव सासे बांलादेशी आइजोजों लोगोसे हाथिगावनिफ्राय 2 लाइमोनफोरखौ खादों। हमजानाय सेंग्राफोरखौ शफिकुल हक आरो जाहांगीर आलम होनना सिनायथि होनायजों लोगोसे दिसपुर पुलिसआ बे सुबुंफोरखौ हमनानै लादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि आइजोआ नंगुबै भिजा गैयाजासे आयेन बेरेखायै आसामाव हाबफैदोंमोन। बिथांजोआ दायो दिसपुर पुलिस थानायाव दं। फारसेथिं 2 लाइमोनफोरखौ हाथिगाव पुलिस थानानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं। दिसपुरनि लास्ट गेटनि खाथियाव थानाय हटेल आदित्यआव खानाय जादोंमोन। सुलुंफोरा इंगित होयो दि 1 फेब्रुआरियाव खथा 101, 102 आरो 105 खौ 2 गुबुन सिनाय मोनै सुबुंफोरा बुक खालामदोंमोन। बुकिंनि समाव मिन आक्टर आरो सासे दायनिगिरिया बुंनाय बायदिब्ला सासे जरानि महराव सिनायथि होदोंमोन। बिबानगिरिफोरा दा अजद होजानाय हाबाफारिफोरनि सिमा आरो मोनसे गुवार नेटवार्कजों जायखिजाया जाथावना सोमोन्दोखौ नायबिजिरगासिनो दं। 6थि खौराङाव दङ आसामनि बदरपुराव गोबौ हाथियारजों डाकातिफोरा आइजोखौ गाग्लोबदों। 8 लाखनिबो बांसिन बेसेननि सना लुथिदों। श्रीभूमि जिल्लानि बदरपुराव डाकातिनि मोनसे सोमोनांथाव जाथाय। 10-20 हाथियार लानाय डाकातिफोरनि मोनसे हानजाया नोगोद 8 लाखनिबो बांसिन रांजों लोगोसे सनानि गहेनाफोर लुथिना लाङो। बे दायआ बदरपुरनि पिरातिकर गामिनि सासे बारग' फालांगिरि आब्दुल खालिकनि न'आव जादोंमोन। रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि डाकातिफोरा हरनि गेजेराव गावसोरनि गाग्लोबनायखौ जागायदोंमोन। गाग्लोबजाग्राफोरखौ सिगिनो थाखाय गोबां सिलाइनि गुलि गावदोंमोन। मोनसे जुनियायै मुगैथाव खामानियाव डाकातिफोरा सासे आइजोनि सना गहेनाफोरखौ खावनो थाखाय खोमाखौ दानस'दोंमोन। दायनि उनाव बदरपुर पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो आबुं नायबिजिरनायखौ जागायबाय। बिबानगिरिफोरा जाथायजों सोमोन्दो थानाय 3 सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदोंमोन आरो आरोबाव गुदि खिथाफोरखौ ज' खालामनो थाखाय सोलिबाय थानाय सोंथि खालामगासिनो दं। 7थि खौराङाव दङ गुवाहाटी पल्टन बाजाराव सिखाव खावनाय जाथायाव 4 हमजादों। खावनाय बेसादफोर बोखांदों। पल्टन बाजार पुलिसआ समबार 3 फेब्रुआरियाव खावनायनि जाथायजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंफोरखौ हमदों। सन्देह गोनां सुबुंफोर जायनि सिनायथिखौ 21 बोसोर बैसोनि हरजित मण्डल, 21 बोसोर बैसोनि मकिबुल हुसैन, 27 बोसोर बैसोनि रुचिकेर किशन सिंह दे आरो 25 बोसोर बैसोनि मकिबुल खान महरै खालामनाय जादों। गासैबो बरपेटानि थागिरि। हमजानायनि उनाव पुलिसआ माखासे खावनाय बेसादफोरखौ बोखांनो हादोंमोन। बेफोरनि गेजेराव दङ 10 ग्राम मोनसे सनानि माला, 30 ग्राम गोबां सनानि थुख्राफोर, मोनसे गल्ड रिं, मोनसे सिलभार रिं, मोन6 रुफानि एंक्लेटफोर, मोनसे सिलभार ब्रेसलेट, नोगोद 75,000 रां आरो गंथाम मबाइल फन। 4नि बेरेखायै आयेनारि हाबाफारि जागायनाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर खौरांखौ फेसबुकआव खोनासंनो मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।